नोंनि मुङा मा? आंनि मुङा थरायना नन्दिता खुसि बसुमतारी। नन्दिता खुसि बसुमतारी, दिनै जों जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै मोननैसो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन। गिबियाव आं नोंखौ मोनसे सोंलु सोंनो सानो। दे बुंलाय, BTC-नि आबुं मुङा मा? बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल। जोबोद मोजां। BTR-नि आबुं मुङा मा? बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन। बिदिब्ला नन्दिता, नैथि सोंलुआ जाहैबाय BTC-नि आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमाया सोर? हाग्रामा महिलारि। जोबोद मोजां। बिनि उनाव बुंलाय, जोंनि बे BTC-आव आथिखालाव गं बेसेबां जिल्ला दं? गंबा। जिल्लाफोरनि मुंखौ फारियै बुंलाय। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर। जोबोद मोजां। नों बबे मोनसे जिल्लायाव थायो? उदालगुरियाव। जोबोद मोजां। बिदिब्ला नों बुंनो हागोन ना उदालगुरि जिल्लानि सोरगिदिं सिमाखौ? थामहिनबा खोलाहा मा जिल्ला दं, सानजाहा मा जिल्ला दं, सोनाबहा मा जिल्ला दं, नों बुंनो हागोन ना? सानजाहायाव सनितपुर, बिनि उनाव सोनाबहा तामुलपुर, बिनि उनाव साहा अरुणाचल आरो भुटान, बिनि उनाव खोलाहा दरं। जोबोद मोजां जादों। जोबोद गोजोननाय थाबाय। जोबोद मोजां। दे नन्दिता, बुंलाय, जोंनि बे BTC-नि बयनिख्रुइ फिसासिन जिल्लानि मुङा मा? तामुलपुर। आरो बयनिख्रुइ देरसिन जिल्लानि मुङा मा? क'क्राझार। नन्दिता, नों मोनसे सोंलुनि फिननाय होबावनो हागोन ना? दे बुंलाय, BTC-नि सानजाथाराव थानाय जिल्लानि मुङा मा? उदालगुरि। आरो सोनाबथाराव थानाय जिल्लानि मुङा? क'क्राझार। आरो गेजेराव सोर दं? बाक्सा। जोबोद मोजां। आफा। औ। आरो मोननै दंबावो, तामुलपुर आरो चिरां दंबावो। चिराङा क'क्राझारनि खाथियाव दं, तामुलपुरा उदालगुरिनि खाथियाव दं, नङा होमबा? तामुलपुराव माखलिबाय थांनांगोनलै हाबिखौ नुबि। जोंनि एक्स पार्ग चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एबा गाहाय मावफुं सोद्रोमानि न'आ तामुलपुराव। बिथांनि मुङा जाबाय मुस्रि प्रमद बर'। बिथाङा दायो जोंनि BTC-नि चिफ नङा नालाय, दायो जोंनि BTC-नि चिफआ सोर जाखो नोंथ' मिथिखायो? हाग्रामा महिलारि। दा बियो जेनबाय नालाय। सोर जेनखो? प्रमद बर'आ। प्रमद बर'आ जेनबाय नालाय दायो। मानो जेनबाय? राजखान्थियाव आरो जेननाय देरहानाय थाखायो।